खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म गोजोन आरो गोरोबलायनायनि आखुथाया हादर दानायनि मोनसे गोनांथार बाहागो गिबि खेब गोदान दिल्लीआव बड'लेण्ड महोत्सवआ खुंफुंजानो थांगासिनो दं सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो देरसिन ट्राइबेल सुबुं एबा बर' हारिया गिबि खेब गोदान दिल्लीआव बड'लेण्ड महोत्सव खुंनो थांगासिनो दं लोगोसे हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव खुंफुंजानो थांनाय बर' हारिनि गिदिरथार बड'लेण्ड महोत्सव हाबाफारियाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बाहागो लागोन बेजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावगोन मिरु सरकारि मन्त्रि थुनलाइगिरि मेलेमजिबि सानसुमैफ्रा मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादा जथाय बड'लेण्ड महोत्सवखौ गोदान दिल्लीनि साइ इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव खुंफुंनो लानाया बर' हारिनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय लोगोसे बे गोथार हारिमु राव आरो सोलोंथाइनि सायाव खुंनाय गिदिर हाबाफारिनि गाहाय बिथांखिफ्रानो जादों दावबायनाय आरो हारिमुनि गेजेरजों थाजिम बड'लेण्ड हालामनि जोंगा मागा समायनाखौ दिन्थिफुंनाय बर' राव थुनलाइनि गोग्गाथाव आबुं दावबायनाय आरो बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसननाय सान फालिनाय हायुङारि सोलोंथाइ बिखान्थि 2020 नि गेजेरजों बिमा राव बिजोंनि खाबुनि सायाव गोथौवै सावरायनाय साइ स्टेडियाम राजघाटनिफ्राय इन्डिया गेटनि बेंखनसिम गिदिरथार हारिमुआरि हानजा सुरनाय ओनसोलनि आरो हायुङारि महरगिरिफोरजों गिदिरथार हारिमुआरि मोनाबिलि आरो रंजानाय मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन